Hello friends, बरायबाय Bodo Jobs Info YouTube चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। सरकारि न'नि PMAY-G सार्भे जोब्बाय नामा आरो जोबदोंबा मा खालामनांगौ आरो लोगोसे बिलखौ बोरै मोनगोन न'नि किस्ति आईडी बोरै एक्टिभ खालामनांगौ आरो जब कार्ड थाबानो न' मोनो आरो मानो मोना बिनि सायाव नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाबोदों। दा बिनि सिगां जायफ्रा नैबे चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव गोदान भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन। दा बेबायदि भिडिअ खालामनाय जाहोना बेनोसै जाहाथे जोंनि गामि ओनसोलना रायजो राजाफ्रा मिन्थियो आरो रावबो थालाङा आरो मोननो गोनां सरकारनि जिनिखि मोननो गोनां बेखौ मोननो हायो। दा बेनि थाखायनो नोंथांमोननो एवारनेस एबा सांग्रांथि भिडिअ खालामनाय जायो जाहाथे जोंनि गामि ओनसोलाव थानायफ्रा गोरलै रावजों बुजियो आरो मुलाम्फाखौ नोंथांमोना सरकारनिफ्राय लानो हायो। दा बिनि थाखायनो बे भिडिअ खालामगासिनो दङ। दा जियानो जा जों थांसो फैदो अफिसियेल वेबसाइटआव। दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइट PMAY-G सरकारि वेबसाइट बियो आरो बेयावनो गामि ओनसोलनि जि न' किस्ति सोनाय बेयावनो जों मोननो हायो। दा बेखौ नायनोबा नोंथांमोना नैबे आवासाव थांनानै BCDC वाइसआव गासैबो सोर बेसेबां किस्ति मोनदों मोनाखै BCDC वाइसआव नोङो नायजोबनो हायो। अके दा बेखौ जों मिन्थिनांगौ आरो बे जाबाय मोनसे टेक्निकेल खामानि बेखौ आं नेक्स्टआव लासै खोन्थागोन। दा बिनि सिगां दायो ट्रेन्डिंआव आथिखालाव PMAY-G 2.0 सार्भेया सोलिगासिनो दंमोन आरो लास्ट डेट बारायनानै 3 एप्रिलसिम हरनाय जादोंमोन। दाथ' हमना ला 5 एप्रिल जाबाय। जुदि बेयाव थालाङोबा SS एबा सेल्फ सार्भेखौ नोंथांमोननो होनाय जागोन सरकारा, नाथाय बेबो दायो जोंनियाव एक्टिभ जाथ'वाखै बेखायनो जोङो दा खालामनो हाथ'वाखै। दा बेखायनो आवास प्लास मोनसे एप दङ बेखौ डाउनलड खालामनानै आरो फेस आईडी खालामग्रा मोनसे एप दङ बेखौ डाउनलड खालामनानै लिंक खालामनांगौ आरो होमबासो सेल्फ सार्भेखौ खालामना लानो हायो। दायो डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनो हानाय नङा मानोना जोंनियाव एलाउ जाथ'वाखै दे। जेब्ला जायो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नाथाय गुबुन स्टेटआव दायो जागासिनो दङ। दा जोंनियावसो जाथ'वाखै। दानिया बिनि थाखायनो मोनसे गोसोआव दं नोंथांमोना नाम्बार 1आव दायो जिनाखि SRLMनि जिनाखि ग्रुप नायग्रा हमना ला केडार्सफोर दङ ना जेरै कृषि साखि पशु साखि बा जिबिका साखि होननाय खोनायो नोंथांमोना। दा बेफोरखौ माने जास्ट स्टेज 1 प्रिलिमिनारि सार्भे एबा बेनो जाबाय मोनसे डाटा कालेक्सन थाखाय हरनाय जादों गामि ओनसोलाव। दा बेयाव नोंथांमोना जि बाथ्रा होदोंमोन जेरै आधार कार्ड दंना गैया बेंक पासबुक दंना गैया जब कार्ड दंना गैया बेखौहाय बाव खालि माने डाटा कालेक्सन लानाय जादों आरो बेखौ लाबानो जे न' मोनगोन बेबो नङा। दा बिनि थाखायनो गाव सभा खुंगासिनो दङ आरो गाव सभाया जागासिनो दङ। दा नोंथांमोननि खामानिया बेनो जायनिखि स्किम पेन्सन बा सरकारि न' मोननो सानदों नोंथांमोना गाव सभायाव बाहागो लानांगौ होमबासो बायदिसिना मोजां खोथाखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन आरो बुजिनो मोनगोन आरो नोंथांमोना थांखि दैखांनानै होनो हागोन जे मा खालामनाया मोजां आरो खालामिया मोजां। दा बे खामानिया दायो ब्लक लेभेलाव सोलिगासिनो दाना फैबाय जे नोंथांमोननि जब कार्ड बोरै मोननो हागोन। अके दा नोंथांमोना जब कार्ड बोरै मोननो हागोन जुदि PMAY-G न' नांगौबा जब कार्डआ 100% नोंनाव थाथारनांगोन। जब कार्ड गैयाबा नोङो सरकारि न'खौ मोननाय नङा मानोना नैबे जब कार्डआवसो रांखौ सोनाय जायो। हमना ला खनथाम किस्ति सोनोबा नोंथांमोना जब कार्ड नांगोन आरो किस्ति सोनोबाथ' एकाउन्ट नाम्बार नांगोन ना बेखायनो नैबे जब कार्डजों एकाउन्ट नाम्बारजों लिंक जाथारनांगोन आरो बियो आधार कार्डजों लिंक जाथारनांगोन। अके बे मोनथामजों नोंथांमोना जब कार्ड आधार कार्ड बेंक पासबुकआ लिंक जाथारनांगोन आरो दानिया जब कार्ड गैयाबा नोङो मा खालामनाया मोजां। दा नोंथाङा सार्भे खालामनाया जब कार्ड गैया होनबाय। जुदि जब कार्ड गैयाबा नोंथांमोना ब्लक अफिसाव थां डेभेलपमेन्ट ब्लक अफिसाव सानसेयाव मोननो हायो। अके जायनिखि नोंथांमोना GRS दङना GRS GPC होननाय बिथांमोनजों कन्टेक्ट खालाम जब कार्डखौ सानसेयाव बानायनांगोन। मा नांगोन बेनो जाबाय आधार कार्डजों बेंक पासबुक आरो भटार कार्डआ नांगोन होमबानो जब कार्ड मोनगोन। दानो बेबो जाबाय गासैबो नोंथांमोना लिंक खालामजोबदो। दाना मोनसे प्रब्लेमबाव बेनो जाबाय जब कार्ड थाबाबो मानो न' मोना बेसो गुबै बाथ्रा। दा आं दहायनो खोन्थाखादों जे दायो PMAY-Gनि सार्भे जागासिनो दङ। गासैबो जुदि सार्भेया जोबनानै जुदि गाव सभा जोबनानै ब्लकनिफ्राय जिअ'टेक खालामबावगोन ना जिअ'टेक खालामबासो नोंनो आईडी होनाय जागोन। अके माने न'नि आईडीया एक्सट्रा बे आईडीखौ नैबे जब कार्डजों लिंक खालामगोन होमबासो नोङो न'खौ मोननो हागोन। अके आरो न' मोनबासो जब कार्डआव नोंनि फैसाया हाबगोन। दा बेखायनो नोंथांमोननि खामानिया बेनो जब कार्डखौ लाथार आरो जब कार्ड लानानै नोंथांमोना जेब्ला दा सार्भे खालामनाय आईडीया बेखौ लाथारनांगोन। आईडी गैयाबा नोङो लाइफ टाइम न' मोननाय नङा। अके दा बेनो बे गुबै भिडिअआ बेनो जे आईडी नांथारगोन जब कार्ड थाबानो न' मोना आरो बे आईडीखौ जब कार्डजों लिंक खालामथारनांगोन। दा गासैबो रायजोफ्रा मिन्थिबाय सानबाय दा जियानो जा बुजिबाय जानांगौ जे सरकारि न'आ जायखिजाया 2029नि सिगां सेंसन जागोन। जानो हागौ आसाम स्टेटआव फार्स्टबो मोननो हागौ जेरै 2025नि जोबनायथिं एबा 2026नि सिगां मोनसे एसेम्बलि इलेक्सन दङ आसामनि बिनि सिगां माने होनो हागौ आरो जायखिजाया 29नि सिगां नोंथांमोना मोनहैगोन 1 कौटि न' मोननो टारगेट लादों। दा बेनो 2026आव आसाम स्टेटआव एसेम्बलि दं नालाय दा बेनि सिगां होनो हागौ मानोना गोबां पलिटिकेलनि खोथा थायो नालाय। दा जियानो जा बेखिनि गासै 1 कौटि न' होगोन इन्डियायावहाय एबा भारत हादराव।
दा बेनो बुजिबाय नोंथांमोना आसा खालामो आरो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव